खुलुमबाय बे समाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय मोनसे वार आपडेट सालाल बान्दोनि मोनथाम दरखंखौ भारतआ खेवना होबाय मिसाइल स्ट्राइकजों लोगोसे दैजोंबो गाग्लोबदों भारतआ पाकिस्तानखौ पाकिस्ताना दैबानानि जेंनाजोंबो भुगिनांनो गोनां जादों नंगौ भारतआ पाकिस्तानाव अपारेशन सिंदूरजों गाग्लोबखांनायनि उनाव सालाल बान्दोनि मोनथाम दरखंखौ खेवना होनानै दैजोंबो गाग्लोबदों सिंधु दै गोरोबथा आरो पाकिस्तानाव रौनिया गाग्लोबनायनि उनाव रियासीआव सालाल बान्दोनि मोनथाम दरखंखौबो खेवनानै होदों भारतआ जायनि जाहोनाव पाकिस्तानाव दैबानाजों भुगिनांनो गोनां जादों पहलगामाव जालांनाय गिख्रंथाव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव सा 26 दाय गैयै सुबुंनि जिउ गोमानायनि खिथेर होखारनो थाखाय भारतआ पाकिस्तानाव अपारेशन सिंदूरजों गाग्लोबखांनायनि उनाव सालाल बान्दोनि मोनथाम दरखंखौबो खेवना होदों बिनि अनगायैबो भारतआ रामबनआव बाग्लिहार बान्दोनि मोननै दरखंखौबो खेवना होदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों पाकिस्ताना सालाल बान्दो आरो बाग्लिहार बान्दोनि दरखंखौ खेवना होनायनि उनाव दैबानानि जेंनाजोंबो भुगिनांनो गोनां जादों